जोंना बसा हाबनायसैनो फ्रिथि खेला नुबाय दा बिथांनि जोनायखौ नायदो मा जायो नै आलायस्रि नोंलाय सोरजों सापर्ट औ मारै दाजाबनांगौसो ए मानसि नुबाय दा मानसिया बयबो जिरायनानै नायोब्ला नुगोन गुरै खावलायनाय थाबाय दिनैनि खेलाया PKB FC भार्सेस ग्लबेल FC शाइनिं स्टार क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट खेलाया दिनै फाइनाल जाबाय ओरैबायदि आगुनल' जादों खेलाया ओरैबो गल सोलायनो हाया ओरैबो गल सोलायनो हाया आरोना नै बिराद डेन्जार जादों दै खेलाया प्रेक्टिकेलबो दंलायो गोमोनाया नै आथिङा माबा जाबायलै ओइ नायफैद' खर'आव नांदों नामा ए माथो बिदि जाखो फटाफट खेलाया जोबोद मोजां जागासिनो दङ सिनस्रियावसो नांदों दां अयथासार मानसि जादों नै नायदो नै ओरैबायदि मानसि नायलाय बोजों गाखोनानैसो नायजोबखादों नै नायलाय रायजायोबो नै जोंनो रोङाला फुरा मानसि जाखादों नै नानि खेलाया मोजां दा ए ने मोजांखा दा ए नायगासिनो आरो बयबो नै PKBआ होबाय जोहरनाया ग्लबेला गोथां दै आयै बिदिल' जाबाय थाबाय सिने गला नै आलायस्रि नोंलाय सोरजों सापर्ट औ मारै दाजाबनांगौसो ए आच्छा आखायनो ने दाहाय सायख'दो दे नायजोबदो नै ओरैहाय बयबो खेला ओरैहाय चिफ गेस्टफोर दङ नै आलासिफोर डिपुटि चिफ दंफैयो सार गबिन्द है गांलाब बांलायखायो माथो आयु गोथाङा ग्लबेल दे गोमोआ PKB चिरां जिल्ला भारत भुटान बर्डाराव थानाय मालिबिथा शाइनिं स्टार क्लाबनि बानजायनायाव होगासिनो इयो खेलाया दायो दिनै जोब्बाय फाइनाल हाबाब नालायनाया नाजाबलायखायो गावजों खेलाया मोजां आरो गाज्रि नङा हिटल' जादों नै है मारै सौदुरलाबायनायल' जाखोलै नै फुनथेलाबायनायल' जाबाय दे खेलाखौ नायदो एसे मोजाङै हाबाब मानसिफ्रा PKB प्रेक्टिकेलबो दङ एसेनो प्रेक्टिकेला जोआखिसै दहाय जोदोंमोन नामा नै फाथाफाथि मा जालायखो दा दे बोखांदो ओरैनो गोलैनायखौनो सुखाबाय दा सापर्टारफ्रा नैलै ओरै गोग्लैनायखौनो सुबाय होनबाय प्राइजआ नैबेनो उइनार ओमफ्राय रानार्स आप बेयावनो दंजोबो ओमफ्राय फैसा थादेरगोन आरो मा बायसानि जोगोनसोबा
नै हाबबायथ' मोनबायसो थै नायलायखाय हनैसिना खेला हिटल' जाखादों जोंना सालथे प्रिथि खेला स्टेन्डबायावसो दं आरो जोथ'वाखै बेलायनो बेलाय आसोलानो केपारानो बोरैबा जाबायमोन अजाखिसै दा डेन्जार हिटल' जादोंलै खेलाया खिन्थु जोंना बसआ हाबनायसैनो प्रिथि खेला आसोला हाबायनो प्रिथि खेला बसआ नुबाय दा बिथांनि जोनायखौ नायदो मा जायो होखावसिगोन बिथाङा बावबाय आसोला नै फार्स्टआव गल सोनांसिगोन प्रिथि खेला बल मोनगोन ना मोननायलाय बल हर प्रिथि खेलनोबो बल हर प्रिथि खेलनो हो बला दानिसो सिगां हाबनाय मानगोनां सब बड' मुभिनि एक्टर प्रेक्टिकेल बसुमतारिया 19 नाम्बार जानानै फुटबल गेलेबाय बयबो नायनो हागोन बल मोननायजों खेलाया जोबनायजों थेंक इउ फंसेसो मोनाखै जोंनि दिनैनि जारलालै फाइनाल अयथासार मानसि नायदों जोबनानै थांबाय बरिया नायदों मानसिफ्रा नै थेखा एफसि भलन्टियारफ्रा आवगायलांदो जेनबायसो आयै नोंसोरलाय सोरमोन हाफैनो मोना जारलालै हाबाब मोनसे गुरै खावलायनाय दायो जोबनानै थांबाय जों दसेनि उनावनो पेनाल्टि सुटआउट टाइ ब्रेकार जों होनाय जागोन गोसोआव लादो मानसिया आयौ गोसोआव लादो पेनाल्टि सुटआउट जोङो होनाय जागोन टाइ ब्रेकार जों होनाय जागोन टाइ ब्रेकार गोसोआव ला दायो खेला जोबनानै थांबाय ओरैबायदि मानसि नै फुटबल नायनो मोजां मोनगिरिखौ वाव जिराय लागा अन्नानै बयबो जिरायदो दे बयबो जिरायदो अन्नानै जिरायदो जोंनि बर'नि फेमास एक्ट्रिस मिस अलि बसुमतारिया दसेनि उनाव आरोबाव पारफरमेन्स खालामबावगोन नोंथांमोननि थाखायनो बेनिखायनो नोंथांमोना
बिदि दावराव दावसि दाखालाम अन्नानै जिरायनानै दलद नायदो मानसिखौ नायदो माबायदि आरो जायफोरा फुटबल नायनो मोजां मोनगिरि बिथांमोना अयथासार रायफैलादों आरोना भलन्टियारफोरनिखौबो मानियो अननानै रायजो राजा बयबो जिरायदो बे लाइन मोनथाम मोनब्रैसोआ बयबो जिरायदो अननानै नोंसोर जिरायब्लासो बे इयुनिया नुगोन बे मानसि नुबाय दा मानसिया जिरायदो बयबो जिरायनानै नायोब्ला नुगोन गुरै खावलायनाय थाबाय सोरजों साफनमोन नोंसोर मा थिखा आस्सा नोंथांमोना जोंनि खोथाखौ मानिब्लासो जों फावखुंग्रि एक्ट्रिसखौ बेयाव मोसानो लांगोन अन्नानै बयबो जिराय भलन्टियारफोर अन्नानै आरोबाव बे थाबायगासिनो दं जों दावखोनो मोना बयबो बैयाव गोदान एसे जिरायनानै थादो भलन्टियारफ्रा मोसाखावरिफोर एफसिनिफ्राय जार्सि नाम्बार 10 अन्नानै सिगाङाव फैदो आरो बे बान्थाखौ जोंनि मानगोनां गाहाय आलासि सार गबिन्द चन्द्र बसुमतारी डेपुटि चिफ सारखौनो आङो हरनो खावलायबाय बेस्ट प्लेयार हिसाबै मोनसिगोन फंबाया बिथांनिसिम कंग्रेचुलेसन जासिबाय ग्लोबल एफसिनि गलकिपार बिथाङा मोनबाय नै साबायखर थाबाय बिथांमोनहा मोनसे ट्रफिजों लोगोसे 30,000 बान्था जोङो हरनाय जाबाय रानार्स आपनि थाखाय ग्लोबल एफसिया मोननाय जाहैबाय नै थेंक इउ दा बिथांमोना उइनारनि प्राइजखौ मोननो हाबाय नै ट्रफिजों लोगोसे 50,000 आरो बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन थाबाय